आं जाबाय हाग्रानि राजा। नाथाय जोंनि रायजोआव गिलु बालु अरनबारि दंमोन, दंफां लाइफां, गिलु बालु दंफां लाइफां दंमोन आरो लोगोसे जिब जिराद मै अमा गिलु बालु दंमोन। नाथाय दिनै बे गैला। मनुष्य मायाया गासिबो हाग्रा सिफायनानै रायजो खालामफैजोब्बाय। मै अमा थानो जायगा गैला। बबे जायगायाव दोनबावनो, बबे जायगायाव फोलेर खांबावनो, जोबलांनो हमबाय मै अमा गासिबो हाग्रानि जिरादा। हाय आनान गसाइ, आं दिनै हाग्रानि राजा जानानै आं बबे जायगायाव दोनबावनो? गैला, जेरैबो थांनो हाला, मै अमा बेरायनो हाला। जेरैनो थाङो बेजोंनो मनुष्य माया, जेरैबो ओंखारथिनो हाला। खोनासं लावखार, नों मोजाङै बेंदो, मोजाङै नायदो, मनुष्य मायानि आखायाव गोग्लैगोन। मोजाङै दुखबासि सुखबासि सिफुंखौ लानानै खैफोदा जाब्ला दुखबासिखौ दामदो, सुगैनो दंब्ला सुखबासिखौ दामदो। बे मै अमाखौ बबाव दोनबावनो? दोननायनि राहायानो गैला। फोलेर खांबावनो बबे जायगायाव? अरनबारिया दंफां लाइफां जेबो गैला। हाय आनान गसाइ, दा बेखायनो नों लावखारा मोजां नायनानै मोजां बेंदो, मोजां गुमनानै लाखिदो। आङो बबावबा जायगा खालामनानै जायगाफोर मोनोब्ला गासिबो मै अमाखौ बे जायगा मोनोब्ला जायगायाव लांनानै थांनोसै आं। हाबाब, अन्थाव बाथाव मैया गाबदों, बेसेबांबा मेगन मोदै रथ' रथ' आंखौ बुंदों, हाग्रानि राजा, नों अननानै रैखा खालामदो। जों बबे जायगायाव थाबावनो? गांसो जानो बेरायनोनो हालिया, अरनबारि गैला। महाराजा, राहा खालामदो, महाराजा, राहा खालामदो होननानै बुंदों। मैया बेसेबांबा अन्थाव बाथाव गाबदों, मैदेरा बेसेबांबा फ्रिं फ्रिं नां गाबदों। उदैया आदार बुंला आरो जाब्लाबो थोला, गामियावबो बेरायहैनो हाला। एखमबा बिसोरो दिखारा नाङोब्ला गामियाव मनुष्य मायानि रायजोआव थांनानै बेरा बिसिनानै संख्रि माइरं माइ जानानै फैयो। हाय आनान गसाइ, एसे गिदिर मैदेर बबे जायगायाव जाबावनो? बेबो गाबगासिनो दं, हाग्रानि राजा, नों जोंखौ माबा मोनसे राहा खालामदो होननानै बुंदों। मोसायाबो गाबदों हाव हाव होननानै, महाराजा, हाग्रानि राजा, नों रैखा खालामदो। जों बबे जायगायाव थाबावनो? हाग्रा होननायानो गैला, अरनबारिया बायजोबलांबाय, मनुष्य माया सिफायजोब्बाय। जोंखौ हायोब्ला बबेबा जायगायाव दोनहैदो महाराजा होननानै गाबगासिनो। बेसेबां आलाय सिलाय मेगनाव मोदै खुगाव खुदै बुंगासिनो बिसोरो। अमाया बेसेबांबा बुंदों हाव हाव होननानै, बबे जायगायाव थाबावनो, बबे जायगायाव जाबावनो? हाग्रानि महाराजा, हाग्रानि महाराजा, नों जोंखौ बबावबा लांनानै दोनहैदो होननानै बुंदों। दा बुंदों आं बिसोरखौ अननानै खस्थ' खालामनानै थाथ'बावदो, आं नोंसोरखौ राहा खालामगोन। खोनानो मोनदों मानास हाग्रा दङनो, बे मानास हाग्रायावनो हाग्रा गिसंबा गिलु बालु अरनबारि, बेयावनो नोंसोरखौ लासै लासै लांनानै बेयावनो दोनहैनो सानदों। आरो बेयाव पिकनिक स्पटबो दंनो, मुलुगनि मनुष्यमाया पिकनिक जाफैयोनो, हाग्रानि जुनादखौ नायनानै थाङोनो। दा बेखायनो जों सानबाय, आं सानबाय लासै लासै थांनानै बेयावनो दोनहैजोबनोसै नामा आङो मैदेर मै अमा गासिबो जिब जिरादखौ। गाबस्रावजोब्बाय, गासिबो गाबस्रावजोब्बाय, नेवलाय सेसा मोदै गासिबो गाबस्रावजोब्बाय। गाबै गाबै आंखौ बुंगासिनो दं, महाराजा नों जोंखौ राहा खालामदो, अबावबा दोनहैदो, जों जेरावबो थानो हालिया होननानै गाबगासिनो दङ। खोनासं लावखार, नों मोजाङै नायथ'दो, मोजाङै बेंथ'दो, आं जायगा नागिरैनि, जायगाखौ मोनोब्ला आरो नङाब्ला बे मानास हाग्राखौनो मोनोब्ला बेयावनो लासै लासै मै अमा नेवलाय गासिखौबो लांनानै दोनहैजोबनोसै आं। थां लावखार, नों मोजाङै मोजां बेंथ'नानै दोनदो, थां, आं जायगा नागिरनो थांनोसै। लावखार नों नायथ'दो, लावखार नों नायथ'दो। दानि महाराजा नों जेखौ थिनदों बेखौनो मावगोन आङो। खोनासं हाग्रानि महाराजा, आं मै अमा मोसा मलख्राखौ बेसे बेंबावनो, आं बेंनो हाला महाराजा। गासिबो मुनुस माया जोबसै, जेरावबो जेरैनो थाङो बेजोंनो गावथारनो होसोयो। आं बेसे बेंबावनो, आं बेंनो हाला महाराजा। हायोब्ला माबा मोनसे खालामदो, अबावबा गिदिर हाग्रा दङब्ला बे हाग्रायाव लांदो महाराजा। आं सहायनो हाला महाराजा, आरो आं बेंनो हानाय नंला। गिलु बालु खाराव माराव गाबबाय मै अमा, जायगा खालामदो, अबावबा लांदो दोनहैदो होननानै। थानो हालानो, मुनुस माया रायजो जाजोब्बाय। आं मालाय मा खालामबावनो, आं बेसे बेंबावनो, आं बेसे बेंबावनो। हाग्रानि महाराजा नों राहा खालामदो महाराजा, मै अमा गासिखौबो दोनहैजोबदो। मैदेरा उदै बुङैनि थाखायनो मानसिनि न' न' हाबनानै बेरा बिसिनानै संख्रि माइरं बानलु जाबाय, माइरं मै दैजों खावनानै जाहैबाय, मुलुगा रायसोगारबाय। राहा खालामदो, राहा खालामदो हाग्रानि महाराजा, आंबो बेंनो हाला, नों थाबैनो राहा खालामदो, नङाबा जेबो राहा गैला। गोदो दंमोन गिलु बालु अरनबारि, गोदो दंमोन गिलु बालु दंफां लाइफां हाजो हाला गासिबो, नाथाय गैला दा अरनबारियानो। जेरैबो थांनो हाला, जेरैबो बेंनो हाला। महाराजा नों थाबैनो राहा खालामदो महाराजा। नाथाय नों दा बुंदों मानास हाग्रा दं होननानै, मानास हाग्रायाव दङब्ला लासै लांसो, लासै लासैनो लांदो महाराजा। मै अमा गासिखौबो लासै लासै आं होलांनोसै महाराजा। अननानै लांदो महाराजा, अननानै लांदो, अननानै लांदो महाराजा, अननानै लांदो, अननानै लांदो।